खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। मोनसे सोमोनांथाव खोथा मानसिनाव कर'ना भाइरास जानानै बेनिफ्राय बिनि उनाव माखासे जुनारफोरनाव कर'ना पजिटिभ जानाय नुनो मोनदों। तामिलनाडुनि थाई रिजार्भआव मा 28 मैदेरनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हादों। मख'जाथाव दि थांनाय 3 जुनआव चेन्नाईआव मा 10 मोसानि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हादों। जोबोद दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय माखासे जुनारफोरनावबो कर'ना भाइरासखौ मोननो हानाय जाहैबाय। गुवाहाटी जनता भवनाव मोनसे गोजौ थाखोनि मेल जानानै थाङो आरो बे मेलाव दोनथ'जानाय थाखो 12 नि आनजादखौ खुंफुंनायनि बाथ्रा सावरायो आरो सरकारा आगस्त दाननि गेजेरावनो थाखो 12 आनजादखौ जागोन होननानै फोरमायो एबा फोसावनानै होयो। मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा तामुलपुराव नोगोर आफाद मावखुलि बेखेवनानै होयो आरो तामुलपुरखौ बिथाङा थाबैनो जिल्ला जागोन होननानै बिबुंथिनि गेजेरजों खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै होयो। भारत हादराव 24 घन्टानि गेजेराव कर'ना भाइरासआ जाहैबाय 86,498 कभिड पजिटिभ मोनदों आरो थैनायनि हारआ जाहैबाय 2,123 सुबुङा जिउ गोमायो 24 घन्टानि गेजेराव। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जरनै जिल्ला कमिटि बर' थुनलाइ आफादनि जिल्ला आफादनि दानसोरां ब्रह्मआ थांनाय 29 मे खालाराव खालि हरखाबै रुंसारि जादों। बिथांनि रुंसारि जानाय जिल्ला आफादनि मासि लांदां जानानै दंमोन। बे जिल्ला आफादनि मासि लांदां थानायखौ जिल्ला बर' थुनलाइ आफादा हरखाबै थान्दै मेल लानानै रावबो मावथिफोरखौनो लाफायालासिनो गाहाय नेहाथारि सानैसो बोसोनगिरिफोरखौ लानानै आफादगिरि बिबानखौ सायख'नाय मेल खुंनाय जादों होननानै फोरमायदों लेङाइ आफादगिरि मुस्रि धनेस्वर नार्जारि। बिथां आरो बे बिबानखौ होनायखौ नायबिजिरनो खावलायदों। आसामाव गोदानै कर'ना पजिटिभनि हारआ जाहैबाय 3,804 आरो थैनायनि हारआ जाहैबाय 37 सुबुं जिउ गोमायो आरो कर'नानि पजिटिभ रेटआ जाहैबाय 3.06 जौखोन्दो जाहैबाय। 4,036 जन एनडिबि केडारफोरखौ थाबैनो सरकारनिफ्राय रां अनसुंथाइ मोनसिगोन। दाखालि आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव बिटिआर एकर्डखौ मावफुंनो सावरायलायनायाव बे बिथांखिखौ लादों। बारग' एनडिबि केडारफोरनो रां अनसुंथाइ होनो थाखाय सरकारा 160 कौटि रां गनायथि होबाय।